Hi guys, everyone friends. आं दा नोंथांमोननो फोरमायनानै होनो सानदों गाव गावनि बेंक बेलेन्सखौ जों बेंकफ्राव थाङालासिनो न'आव थानानै जों माबोरै नायनो हायो बेखौ आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों रिभिउ खालामनानै दिन्थिगोन। जिखि जाया बेंकआनो जाया मानो गाव गावनि बेंक बेलेन्सखौ जोङो न'आव थानानैनो गोरलैयैनो नायनो हायो। बोरै नायो नोंथांमोना रोङाब्ला नैबे आंनि भिडिअखौ नायनानै सोलोंनानै लानो हागोन। गोबाव खालामालासिनो लेट्स गो। लोगोफोर आं दा भिडिअखौ जागायनोसै। आं दा बेंक बेलेन्स इनकुरियाव क्लिक खालामबाय। नोंथांमोना बेबायदि क्लिक खालामनांगोन। अपेन जाबाय नै बेंक बेलेन्स नायनानै गोबां अपसन नुजादों बेहाय। फार्स्टआवनो दङ मिस कल बेलेन्स चेक। मिस कल खालामनानैबो नायनो हागोन आरो SMS बेंकिं खालामनानैबो नायनो हागोन। IBC/MICR कड बेजोंबो नायनो हागोन। इन्टारनेट बेंकिं ओमफ्राय *99# USSD बेंकिं बेजोंबो नायनो हागोन। बेफोर गावबा गावनि बेलेन्सखौ चेक खालामनानै नायनाय मोनफा मोनफा अपसन आरो बेफोरो। आरो नोंथांमोनाव बे बेंक बेलेन्स इनकुरिया गैयाब्ला नोंथांमोना प्ले स्ट'राव थांनानै बे एपखौ डाउनल'ड खालामनानै लानो नांगोन। आरो नङाब्ला आंनि भिडिअनि डिसक्रिपसननि सिङाव लिंक होनाय दं। बे लिंकआव थांनानै नोंथांमोना बे एपखौ डाउनल'ड खालामनानै लानो हागोन। आं दा नैबेयाव क्लिक खालामसै मिस कल बेलेन्स चेक बेयाव क्लिक खालामबाय आङो। नोंथांमोना बेबायदि क्लिक खालामनांगोन। बेनिफ्राय गावबा गावनि बेंकखौ सेलेक्ट खालामनानै लानो नांगोन। नोंथांनि बेंकआ मा बेखौ नों सेलेक्ट खालामनानै लानो नांगोन। ओमफ्राय नोंथांनि मबाइल नाम्बारा एकाउन्टजों रेजिस्टार थानाय जानो नांगोन। एकाउन्टजों रेजिस्टार गैयिबा जानाय नङा। एकाउन्टजों रेजिस्टार थानाय जानो नांगोन। आं दा आंनि बेंकखौ सेलेक्ट खालामनोसै। एलाहाबाद आंनि बेंकआ। बेनिफ्राय नैबे बेलेन्स नायनायनि मोनथाम अपसन दङ। फार्स्टआ जाबाय बेलेन्स नायनाय, सेकेन्डआ जाबाय मिनि स्टेटमेन्ट, थार्डनिया जाबाय कास्टमार केयार नाम्बार। बे कास्टमार केयारनि मोनसे नाम्बार नों कास्टमार केयारजों रायज्लायहरनो हागोन आरो। आं दा नोंथांमोननो बेखौ मिनि स्टेटमेन्ट खालामनानै दिन्थिनोसै। बेयाव डायेल खालामबाय आङो। हारसिङै दानजाखायोखौ नों दानलायनाङा। नै दानजाबाय। SMS फैसिगोन। स' नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अननानै साबस्क्राइब, लाइक, शेयार, कमेन्ट खालाम। भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय नोंथांमोननिसिम थेंक इउ। स' गाइस SMS आ फैबाय। आं नोंथांमोननो बेहाय दिन्थिनोसै मेसेजाव थांनानै। SMS आ बेनोमोन।